लोगोफोर बेलासिनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि एनबि क्रिस्टियान चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर दिनै आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बेंटल कलेजाव। स' नोंथांमोना बेंटल कलेजाव मा जादों बे प्रग्रामनि सोमोन्दै आरो बेंटल कलेजाव माबायदि आरो मबेथिं जुदि नोंथांमोना सोरबाया नुबाय आरो सोरबाया खोनादोंल'ब्ला जुदि नायफानो गोसोब्ला आरो दिनै प्रग्रामनि बागै मिथिनो लुबैदोंब्ला आंनि भिडिअखौ नायफाबानो जाबाय। अब्लानो दिनैनि बेंटल कलेजाव मा जादों बे प्रग्रामनि सोमोन्दै आरो मानो आं थांनो ओंखारदों बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो हागोन। थ' बिदिब्ला लोगोफोर आवगायदिनि बेंटल कलेज फारसे नोंथाङाबो थांफादो आंजों लोगोसे। लोगोफोर जों थांगासिनो दङ, बे समाव बारा गोजान गैला, जों ओंखारगासिनो थांगासिनो दङ। ससेनि उनाव जों मोनसिगोन आरो बे प्रग्रामखौ जों मोनहैसिगोन। बेयो जाबाय बेंटल बाजारनि लामा मोनसिगोन, बारा गोजान गैला, ससेल'सै। बेंटलनि बाजारनि एसे खोला थांबानो जोंनि बेंटल कलेजखौ जों मोनसिगोन। जों थांगासिनो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायफाबानो थाबानो जाबाय, अब्लानो गासै प्रग्रामखौ नुनो मोनगोन। बेंटल बाजार गेजेरजों जों हाबबाय, बेंटल बाजार गेजेरजों थांनानैनो जोङो थांगासिनो दङ। जे बे जाबाय बेंटल बाजार, टां बेंटल बाजार। आस्ते आस्ते सालायलै, बेहा दङ आस्ते आस्ते। औ बेंटल कलेज। वाह यस वाह। मोनफैबाय, एसे बेलासि जाबोलायबाय आरोना, एसे दखान बाजाराव हायो मायो सोलिया जाबोबाय। जों बुंखानाय बायदि गेटनिफ्राय देखायनोसै जोंनि बेंटल कलेजआ माबायदि आरो लामाफोराव माबायदि आरो माबायदि साजायदों, दिनैनि प्रग्रामनि जि गेट माबायदि साजायदों गासैखौबो आं देखायनोसै। बे समावहाय मेन गेटनिफ्राय देखायनोसै आङो। बेयो प्रग्रामनि गेट, बे गेटनिफ्रायनो आङो दिन्थिगासिनो दङ। नै सोरगिदिं बिफां लाइफां दङ, लामा जोबोद मोजां नुहुरो। आङो गासै सिङाव हाबनानै देखायनो नाजागासिनो दङ, थांगासिनो दङ जोङो। बे समाव थांगासिनो दङ, नोंथांमोना नुनानै जोबोद मोजां मोनदों जानांगौ। बेयो कलेजनि मेन गेट, बे कलेज गेट जाहैबाय। बेनिफ्राय आङो एक्सुवेलि प्रग्रामा जागासिनो दङ, थामाम सोर फैदों आरो माबा गान खनगोन आरो सोर आर्टिस्ट फैदों, सब आं नोंसोरखौ हागौमानि ट्राइ खालामगासिनो दङ। स' बिराद मोजां हिट जागोन बायदि मोनदों आरोना। नोंथांमोना नायफाबानो जाबाय, दिनैनि गासै नोंथांमोना नायफाबानो जाबाय। माने बिराद हिट जादोंलै, थांनाय बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय बिराद मोजां खालामनाय बायदि मोनदों आरोना। थ' आङो देखायगासिनो दङ, सिङाव हाबलाङि क्लासरुमफोरखौ आङो नायनि। आं क्लासरुमफोरखौ सिनायगासिनो दङ, थांगासिनो दङ। बे नुहुरनायफ्रानो क्लासरुम, बेजों आं थांबाय, थांगासिनो दङ। नैबेफोरो जाहैबाय क्लासरुमफोर, गोदोर गथ'फोर। बे क्लास बेंटल कलेजनि बे जा क्लासरुम। नै बेयो जाहैबाय लाइब्रेरि, नै बेयो क्लासरुम, बेफोर जाबाय क्लासरुमजों। आरो बेनिफ्रायहाय नै बेयो जाहैबाय अफिस, बेयो अफिस। आरो नै बेयो जाहैबाय टिचारफोरनि कमन रुम, नैबे अफिस, बे अफिस, बेनिफ्राय टिचार। आसा नै फंबायमोनखौ लोगो मोनदों। आसा जागासिनो ना प्रग्रामा? जागासिनो ना? प्रग्रामाथ' बिराद हिट जागासिनो आदा। आं थांनाय बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय एसे साबसिन जानाय बायदि मोनदों आरोना। मोजां जादों ना? आसा आं गासै रुमखौ देखायबाय आरो बे समाव आं प्रग्रामाव थांगासिनो दङ। आं फंबायफोरनाव सोंबाय प्रग्रामा हिट जागासिनो दङ। सोर फैदों सिंगारा, सोर फैदों? आदा मोनसोम बर'। मोनसोम बर'। जाबाय दे ঠিক আছে होमब्ला जों थांगासिनो दङ। मोनसे बर' जे सिंगार फैगासिनो दङ, थांगासिनो दङ। नै जादोंमोनाबो मोसाना फैबाय, हेबिनो बिलिफां दे जायगायाव मोनफैबाय। प्रग्राम जागासिनो दङ, प्रग्राम जानायाव आङो थांगासिनो दङ, प्रग्रामाव थांगासिनो दङ।
जेब्लानो सिङाव हाबहैनि लामा जादों आरो गोबां स्टुडेन्टफोर ज' जागासिनो दङ नायगासिनो माने जोंनि जि प्रग्राम फारसे बिदिब्ला मा मा जालाङो जों नायबाय थानांगौनि जोंनि गासै प्रग्रामखौ जोङो नुसिगोन। दिनैहाय बेवहाय बेंटल कलेजनि प्रसेसनि प्रग्राम बे आं नुखानाय बायदि जोबोद मोजां जागासिनो दङ जोंनि गोजांनाय बे समावहाय बेवहाय कलेजनि माखासे सेंग्राफोरा मोसागासिनो दङ स' जोबोद इन्टारेस्टिं माने थांनाय बोसोरफोरनिख्रुइ माने बेयाव साबसिन जानाय कलेजनि गेजेराव सेंग्रा सिख्लाफोर दङ लोगोफोर जोंनि जि प्रग्राम बे जासिगोन मोनसोम बर' बिथाङा सफैनानै दङ बियो स्टेजआव फैसिगोन जोंनि गासै नायगिरिफ्राबो रेडि आंबो रेडि जानांगौ नोंथांमोनाबो रेडिसै जि मोनसोम बर' सिंगारखौ बे समाव नायगिरसिगोन। बे समाव जि जानो गोनां जोंनि बेंटल कलेजनि जि प्रग्राम नोंसोरो मोसानायाव सुबिदा जानाय नङा बेनिखायनो अननानै बयबो सानैजों मोनसे गथ'आनो थाबजोबो सिख्लाफोर दंमोन ओरै सानजा सिख्लाफोर दङ ओरै गाहायाव सारमोन जिरायदों माने ओरैबायदि तामाम जाखाबाय आरोखि माने दसेनि उनावनो जोंनि जि प्रग्राम बे प्रग्रामा स्टार्ट जालायसिगोन मोनसे गुदि बिराद तामाम जागासिनो दङ दा माने जोबोद मोजां जानायखौ नुनो मोनदों। मोनसोम बर' बिथाङा सफैनानै दङ रेस लादों आङो देखायबाय नै सारमोनबो दङ बे समाव बिथाङा दसेनि उनावनो स्टेजआव गाखोसिगोन जों खोनासंनो मोनसिगोन बिथांनि मेथाइफोरखौ। तामाम होगासिनो दङ जोंनि मोनसोम बर'आ बिथाङा होगासिनो दङ आखुन्दै खुलायनाय जि हिट सं खनगासिनो दङ सिख्लाफोर सेंग्राफोर थानो हायैनि ओरैबायदि मोसाबाय आरो खाथियाव फैनानै सेल्फि लाबाय मानसियाबो ओरैबायदि हेन्डसाम ना बवा गोबां सिख्लाफ्रा फाग्लि जाबायलाय बेंटल कलेजनि सिख्लाफ्रा बवा होंगो दोंगो नुबाय सोर फैनानै सोर माबायदि फट' लाफैदों सोर सेल्फि लाफैदों थानो हायैनि हान्थु मावबाय आंबो होबाय मोसानाया लाब्रा डेन्स होयो बिथाङाबो माथो खिन्थु हान्थुल' मावदों दे मोदोमा मावाखै हान्थुल' मावदों जाय फारब्रै सिख्लाफ्रा सेंग्राफ्रा होदों सारमोनाबो थानो हायैनि आखाइ खबनागासिनो दं होदों जोंनि होदों सिंगाराबो तामाम आंबो मोसाबाय खिन्थु लाजिनायबो मोनबायलै आङो एरायनायसै एसे दा लाजिया खनफानो रोङाबाबो एसे थाफाबाय आङो। वाव माथो आंखौबो सिंगार बायदि नुयोब्रा गावखौ सिंगार बायदि मोनबायलै आङो आदा मोनसेम बर'जों थांनानै गावखौ हिबि मोनफाबायलै आङो लाजिबायबोलै आङो खननो रोङा मानो रोङा जायो दे सोलिगोन आरो मोसानो रोङाबाबो हान्थु खर' इरि सिमावलाबायनानै जायोलै बे गरमफ्रावलाय माथो थान्दा खालामगोन आरो खर'फोरखौ एसे थान्दा खालामना लानो र' होदों सिख्लाफोरजों हाब माबोरै नुयोब्रा आंखौबो सिंगारजों थाफालालाय कमेन्ट खालामहरदो लोगोफोर सिंगारजों थाफानानै थाफाबा माबायदि नुयो आंखौ कमेन्ट खालामनानै जरुर खोन्थाहरथारखालाय लागाव होदों मालाय बिहा होदों आंना आरो मा जयद्राद्रा जाम्बाबा थादेरनायलै बेलाय
जोंनि बेंटल कलेजनि जि फ्रेसार्स डे प्रग्राम बे जोब्बाय आरो जि जोंनि गेजेराव फैदोंमोन सिंगार मोनसिन बर' बिथाङाबो थांबाय बिथांजों दुखु सुखु रायलायनो मोनाखिसै दिनैहाय नेक्स्ट टाइमाव मालाबा लोगो मोनब्ला निश्चय मोजां दुखु सुखु शेयार खालामगोन बे समाव गासै प्रग्रामा जोबनायखाय गासैबो कलेजनि गथ'फ्रा थांलाबाय बे समाव आंबो थांनो रेडिसै स' बिदिब्ला बिदिनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो नोंथांमोना बेंटल कलेजनि प्रग्रामखौ नुनानै माबायदि मोन्दों अन्नानै खोन्थाहरदो जोंनि बेंटल कलेजनि दिनैनि जि प्रग्राम फ्रेसार्स डे जि प्रग्राम बे प्रग्रामनि गासै जोंनि स्टुडेन्टफोरनि बेंटल कलेजनि स्टुडेन्टफोरनि मोसानाय रंजानाय बेंटल कलेजनि गासै बे एक्टिभिटिसखौ नुनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअ'खौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामो दाबाव बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनिसै गुड नाइट बाय नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांखौ लोगो मोनगोन नेनानै थाबाय एसेनोसै बाय